हेल' रायजोफोर आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। दिनै मोनसे भिडिअ लाबोदों बेवहाय बेंगालुरुनि बड'लेण्ड गेस्ट हाउसनि सोमोन्दै सावरायनो सानदों। भिडिअखौ नायलांग्रोसै ओमफ्राय जोबनायाव एसे सावरायसिगोन। बानाया माबोरै जानांगौ खोले बानायनांगौ फंबाय सोर बानायगोन खोले दानि गभर्नमेन्टआ बानाया गभर्नमेन्टफ्रा मा होनो BTR गभर्नमेन्टआ मा होनो बेथ' जाथ्रालै फंबाय मोनसे रुम दं सयथा रुम दं बावनो ओंखाम संजायो बे रुमा बिदिनो मोजां नङालै भिडिअखौथ' नुखांबाय दानिया स्क्रिनाव नायदो आगदाथिङै दङ बेंगालुरु बड'लेण्ड गेस्ट हाउसनि साइट नाथाय बेसेबांबा गिदिर प्लट दङ BTR गभर्नमेन्टआ बड'लेण्ड गेस्ट हाउस लुनो थाखाय बे साइटआ पुरा मेइन र'डआव दङ मागादि र'ड होननाय मोनसे र'ड दङ बेंगालुरुआव वेस्टार्न बेंगालुरुआव बेनि खाथियावनो गिदिर एक्सप्रेस हाइवे दङ नाइस र'ड माने कानेक्टिभिटिया बिराद मोजां एयारपर्टनिफ्राय बारा गोजान नङा एराउन्ड 40 किलोमिटार्स ओमफ्राय कानेक्टिभिटिया बिराद मोजां खाथियावनो एक्सप्रेस हाइवे जेरावबो थांनो हाबाय आरो बियो बिराद मोजां बे प्लटआव नायबा नुदो मोनसे फिसा गार्ड हाउसखौ नुबायना सिकिउरिटि गार्ड हाउस दङ बिराद गिदिर प्लट बियो फुटबल ग्राउन्ड बादि प्लट बेसेबांबा गिदिर न' लुनो हागोन बेखौ बेसेबांबा गिदिर गेस्ट हाउस लुनो हायो नुनानै मोजां मोनदोंमोन नाथाय बानायाखिसै नालाय एसे गोसोआव गाज्रि मोनबाय आरो मोजां बाथ्राया 2018 निफ्रायनो जागासिनो दंमोन बे सेन्टिनेल निउस पेपारनि रिपर्ट दे 13 डिसेम्बर 2018 आव हाग्रामा महिलारिया बै समनि CM BTR CM बिथाङा बुंदोंमोन बेंगालुरुआव बड'लेण्ड गेस्ट हाउस थागोन आरो लुनायनि बिखान्थिया सोलिगासिनो दं भेरि गुड निउस बेनिफ्राय 20 जानुवारि 2019 आवबो बिथाङा आरो बुंदों चेन्नाइ आरो बेंगालुरुआव बड'लेण्ड गेस्ट हाउसनि लुनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं एक्सेलेन्ट निउस 2019 जानुवारिसिम मोजां बाथ्रायानो दंमोन बेनि उनाव मारै जाखो बबाव थाबथाहैखो बेंगालुरुनि गेस्ट हाउस लुनाया मानो बन्द जायखो आं मिथिला नोंथांमोना मिथियोब्ला कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो आरो चेन्नाइ मिथिनाय बादिबा चेन्नाइनि गेस्ट हाउसआ रेडि ओपनिं जासिगोन भेरि सुन इट इज भेरि गुड चेन्नाइआव जानोसै बेंगालुरुआव जायासै ओमफ्राय आं मिथिबावदों मुम्बाइआवबो गैया जायाखै बेंगालुरुआव जायाखै बेखायनो दानि BTR गभर्नमेन्टआथ' हानाय नंला बाजेटआवथ' जाखायासै बेनिफ्राय जानुवारिनि उनावथ' गोदान गभर्नमेन्ट फैसिगोन ओंखायनो गोदान गभर्नमेन्टखौ आं रिक्वेस्ट खालामो गभर्नमेन्ट बानायनायनि उनाव फार्स्ट नोंथांमोननि प्रग्रामानो जानांगोन बेंगालुरुआव गेस्ट हाउस बानायनो मुम्बाइआवबो बानायनायनि प्लानिं खालामदो मुम्बाइआ एसे टाइम लागोन दे खिन्थु बेंगालुरुआव जोंहा प्लटआनो दंखायो सिकिउरिटि गार्ड हाउसनि दंजोबखायो न' दंखायो जोंहा ओमफ्राय बानायनांगौआ गोरलै जागोन बेंगालुरुआव थाब बानायनो हागोन नोंथांनि गोदान गभर्नमेन्टआ गोख्रै थांखि लानानै बानायदो आरो मन्थ्रि माबाफोर दानायनि उनाव गभर्नमेन्ट दानायनि उनाव
थाबै बानायदो आरो बेखौनो रिकुवेस्ट खालामबाय। ओंखायनो नैबे इलेक्सनाव BTR इलेक्सनाव रायजोफ्राबो एसे हेफाजाब होदो, बुंदो, दाबि खालामदो, डिमान्ड खालामदो बांगालराव गेस्ट हाउस नांगौ, मुम्बाइआव गेस्ट हाउस नांगौ होननानै दाबि खालामदो। होमबासो लिडारफ्रा बानायनो गोसो जागोन आं सानो। नोंथाङा मा सानो? कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदो।